खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। उत्तर प्रदेश रायजोनि कानौजआव पुलिस आरो हिस्ट्रि सिटारनि गेजेराव गुलि गावग्लुंनाय जाथाय जादों, जेराव सासे पुलिस मावथिआ जिउ खहा जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला उत्तर प्रदेश रायजोनि कानौज ओनसोलनि बिजनगर गामियाव समबारखालि मोनाबिलिनि 5 रिंगासोआव मोनसे पुलिस हानजाया हिस्ट्रि सिटार आशोक यादेव मुंनि सासे सुबुंखौ हमनो थाखाय थांदोंमोन। बेयावनो हिस्ट्रि सिटार आशोक यादेवआ पुलिस बिफाननि सायाव गुलि गावग्लुङो, जेराव सासिन राथि मुंनि सासे कनस्टेबलआ गुलि नांजानानै गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सासिन राथिखौ गोख्रैयै फाहामथायनि थाखाय साखाथियाव थानाय देहा फाहामसालियाव लांनाय जायो आरो फाहामथाय होबाय थानाय समावनो मैया बिथाङा अबथिरा जिउ खहा जानो गोनां जायो। कनस्टेबल सासिन राथिया थांनाय 2019 मायथाइयावसो पुलिस बिफानाव साख्रियाव जयेन जादोंमोन आरो फैगौ 2024 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जुलि जानो गोनांमोन। नाथाय जुलि जानायनि सिगांनो बिथाङा दुथांनि गुलियाव जिउ खहा जानो गोनां जायो। बे खौरांखौ मोननानै बिथांजों जुलि जानो गोनां हिनजावसाया देहा फाहामसालियाव सौहैयो आरो बिथांनि थैनायाव गोबां दुखु जानायखौ नुनो मोनदों। कनस्टेबल सासिन राथिया मुजाफ्फरनगरनि थागिबिमोन। गुबुन फारसेथिं हिस्ट्रि सिटार आशोक यादेव आरो बिनि फिसाज्ला टिंकु यादेवखौ पुलिस बिफाना गोबां फायार जानायनि उनाव इनकाउन्टार खालामनानै हमनो हायो। हिस्ट्रि सिटार आशोक यादेव आरो फिसाज्ला टिंकु यादेव सानैनि आथिङाव गुलि नांनानै गोब्राब जोखोम जादों होननानै मोनथिना मोन्दों। मध्य प्रदेश रायजोआव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों, जेराव 3 सुबुंफोरा गोथाङै अरजों खामथारजानानै अबथिरा जिउ गोमानो गोनां जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला मध्य प्रदेश रायजोनि सिङाव थानाय धार जिल्लानि गणपति घाटआव समबारखालि हरनि समाव गंसे उल्टा दिगजों फैबाय थानाय ट्राक गारिआ डिभाइडारखौ सौसिनानै गुबुन फारसे लामाजों फैयो, जेराव ट्राक गारिआ उल्टा दिगजों फैनाय गंब्रैनिफ्राय गंबा गारिखौ सौख्राङो, जेराव हरखाबै अर जोंखाङो आरो बे अरा ओरैबायदि गिदिरमोन दि दान्दिसे समनि उनावनो खामजोबनानै गारि सिङाव नांथाना थानाय 3 सुबुंफोरा सेवहांगार जायो। जाथायसालियाव फायार डिपार्टमेन्टआ सौहैदोंमोनब्लाबो गोबां बिबांनि गारिफोरा खामनानै सेवहांगार जाखांखाबायमोन। जाथायजों भुगिनांनाय सुबुङा फोरमायनाय बादिब्ला गंसे ट्राक गारिआ लामानि गेजेराव थानाय डिभाइडारखौ सौसिनानै उल्टा दिगजों खारबाय थानाय गंबा कार गारिफोरखौ सौख्राङो, जेराव गंब्रै गारिया हरखाबै अर जोंखाङो आरो 3 सुबुंफोरा गारियाव नांथाना थानानै ओंखारनो हास्लाबियाव अरजों खामजानानै जिउ खहा जायो आरो बे जाथायाव गासै सा 7 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होननानै फोरमायो। मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिनि खौरांगिरि मेल। बिथाङा बिटिसि ओनसोलनि रायजो-राजाफोरनि थाखाय गोदान बोसोराव मोनसे गिदिर बाम्पार गिफ्ट होनो थांगासिनो दं। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला फैगौ दमासिनि सिगांनो बिटिसिनि गासै गोदान 14,000 नखरफोरनो हानि पाट्टा होनो थांगासिनो दं। बिनिनो 10,000आ गसाइगाव ओनसोलाव होनाय जागोन आरो बिनि सिगां गासै 86,000 बिटिसिनि नखरफोरनो हानि पाट्टा होनाय जाबाय होननानै फोरमायदों। बेजों लोगोसे गोदान बोसोरनि जानुवारि दाननि गेजेरावनो गासै 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रांनि गिबि किस्ति 25,000 रांखौ होनाय जासिगोन। गोदान बोसोरावनो गासै 1,200 प्राइमारि एलपि फरायसालिनि टेट पास जानाय फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार गथायनानै होनाय जागोन। बिनि थाखाय रायजो सोरखारनिफ्राय एसआइइउ मोनखाबाय आरो फेब्रुवारि दाननि गेजेराव रायजो सोरखारनिफ्राय एसआइइउ एप्रुभ जायोब्ला आपार प्राइमारिनि गासै 1,500 टेट पास जानाय बिजाथिफोरनो थिसनलाइ बिलाइ होनाय जागोन होननानै फोरमायदों। आरोबाव बिथाङा बुंबावनाय बादिब्ला बिटिसिनि सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड, जायनि दारै बिटिसिआव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रि थिसननाय जायो, बेबो रायजो सोरखारनि दारै मोनसे आयेन महरै गनायथि मोनबाय। दा गभर्नरनिफ्राय दमासिनि सिगां मोनसे एसेन मोनोब्लानो सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ दाफुंनानै बिटिसिआव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रिफोरखौ होनाय जासिगोन होननानै बुंदों बिथाङा।
बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि मुङाव गांसे बिजाब सुजुनाय जादों। सिगांनि समाव बर' माहारिफोरा गोबां गुबुन हारिनि सुबुंफोरजों नासयजाबोनो गोनां जादोंमोन। बर' हारिनि गोबां जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो गोबां आइजोफोरा पुलिस मिलिटारिनि आखायाव जिनाहारि खालामजानो गोनां जादोंमोन। जायनि लेखायै सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथांनि दैदेननायाव 1993 मायथाइयाव गिबि बर' हारिनि BAC गोरोबथा जादोंमोन आरो बेनि उनाव बर' माहारिनि गासैबो मोनथाय आरो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BLT आफादा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारखालि बर' माहारिनि नैथि BTC गोरोबथाखौ भारत सोरखारजों खालामनाय जादोंमोन। बिथां हाग्रामा महिलारिया BTCखौ गोलाव सम खमैबो 17 बोसोर दैदेनबोनानै बर' माहारिजों लोगोसे गुबुन हारिखौबो दैदेनबोदोंमोन। बिथाङा बर' रायजोनि BTCखौ खुंफुंनाय आरो बिथांनि जिउ जारिमिनखौ लानानै आसामनि मुंदांखा खौरांगिरि आरो लिरगिरि स्वप्ना बेसबरुवा बिथाङा उन्दै मेथाइ संग्रामनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिमुंनि गांसे बिजाब बेखेवदों। समबारखालि आसाम साहित्य सभानि मावख'नि नेहा आगरवाला नब्लाङाव बे बिजाबखौ बेखेवनानै होनाय जायो। बे बिजाबखौ रेबनानै दिहुननाय मुंदांखा खौरांगिरि आरो लिरगिरि स्वप्ना बेसबरुवा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो दि हाग्रामा महिलारि बिथांनि गेजेरजोंनो गासै बर' माहारिनि सोमावसारनाय आरो गोख्रों आन्दलन खालामनायफोरखौ बे बिजाबनि दारै फोरमायनो नाजादों। हाग्रामा महिलारिया BTCखौ दैदेननाय समाव बर' आरो अबर'फोरनि गेजेराव जोबोर मोजाङै गोरोबलायनानै थादोंमोन आरो बिथांनि दैदेननायावनो BTCनि बर' सुबुंफोरा असमिया राव बुंनो रोंनाय जादोंमोन। बेजों लोगोसे बिथाङानो BTCखौ गोबां जौगाहोदोंमोन। हाग्रामा महिलारि बिथाङा सासे मेथाइ लिरगिरि आरो बिथाङा मा जाहोननि थाखाय हाथियार दैनो गोनां जादोंमोन बेफोर गासैबो जाथायफोरखौ बे बिजाबाव रेबखांनाय जादों होननानै बिथाङा फोरमायो। बेजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा बर' हारिनि थाखाय सोमावसारनाय समाव जेल जानो गोनां जादोंमोन आरो बिथाङा बर' हारिजों लोगोसे आसाम रायजोनि जौगानायनि थाखाय गोबां नाजाबोनो गोनां जादोंमोन। बेफोर गासैबो जाथायफोरखौ बे बिजाबाव रेबखांनाय जादों होननानै फोरमायो बिथाङा। बिथां लिरगिरि स्वप्ना बेसबरुवाया गुबुन हारिनि जानानैबो सासे बर' हारि सिबिग्रा सुबुंनि जिउ जारिमिनखौ लिरनाया बेसेबांबा बर' हारिनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। इजराइल आरो हामासनि गेजेराव जानाय दावहाया दिनैसिमबो जोबनायनि लामायाव आगान सुराखै। दिनैसिम बे दावहायाव गासै 20,000निख्रुइ बांसिन सुबुंफोरा अबथिरा जिउ खोमानो गोनां जाबाय। बेबादिनो रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहाया दिनैसिम 22 सान सफैलायबाय, नाथाय बे दावहायाबो जोबनानै थांनायनि लामा फारसे आगान सुरबोनायखौ नुनो मोनाखै। एखनब्ला बांसिननिफ्राय बांसिन गिथावना जालांनायखौसो नुनो मोनगासिनो दं। इउक्रेन हादोरा रासिया हादोरजों थांनाय 2014 मायथाइयावनो क्रिमिया सोहोरा सेजादोंमोन आरो दा बे दावहायाव इउक्रेन हादोरा गावनि हादोरनि गासै 17.5% हाखौ खोमानानै लानो गोनां जाबाय। थेवब्लाबो इउक्रेननि हादोरगिरि भ्लादिमिर जेलेनस्की बिथाङा इउर'पियान इउनियन आरो जथाय हादोर आमेरिकानि मददाव दावहाखौ सानफ्रोमबो रासियानि बेरेखा खालामगासिनो दं। मोनथिनो मोननाय बादिब्ला इउक्रेन हादोरनि आर्मिफोरा क्रिमियाखौ रासियानि दखलनिफ्राय उदां खालामनो थाखाय गोख्रै क्रिमियायाव गाग्लोबगासिनो दं। इउक्रेननि आर्मिफोरा लेजार गाइडेड मिसाइल आरो ड्रनजों क्रिमियायाव गाग्लोबगासिनो दं होननानै क्रिमियानि गभर्नरआ फोरमायदों। बे जाथायखौ लानानै रासिया हादोरनि हादोरगिरि भ्लादिमिर पुतिन बिथाङा गोख्रों मिलिटारि एक्शन लागोन होननानै इउक्रेन हादोरखौ हुमखि हरदों। मानोना क्रिमियाखौ गाग्लोबनाय माने रासिया हादोरखौ गाग्लोबनाय होननानै सिगाङावनो बिथाङा बुंखादोंमोन। दा हादोरगिरि भ्लादिमिर पुतिन बिथाङा इउक्रेन हादोरनि सायाव मा एक्शन लायो सम फैब्लासो मिन्थिना मोनसिगोन। मैया तामुलपुर दख'रा एबसु आरो 36थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंदोंमोन। बे हाबाफारियावनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा थान्दै जख'न्थाइनि गेवलां सोलोंथाइ सावरायमेलाव बाहागो लानानै फरायसाफोरनि थाखाय माखासे गोनांथार बिबुंथि होदों। जाय फरायसाया बांसिन बिजाब फरायगोन बेनो बांसिन खाबु मोनगोन। जाय फरायसाया बांसिन बिजाब फरायगोन बियो समाजाव जौगा थाखोनि खाबु मोननो हागोन। बेबादि बाथ्रा बुंनानै फरायसाफोरखौ गोसो थुलुंगाखां
थुलुंगाखांहोनायखौ नुनो मोनदों। नंगौ, नोंथांमोना थार बाथ्राखौनो खोनादों। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बिटिआर ओनसोलाव सोलोंथाइ बिफानखौ गोनांथार नोजोर होनानै दायो बिटिआरनि मोनफ्रोमबो सोलोंथाइ बिथिंनि फारसे खामानि मावगासिनो दं आरो बेबायदिनो बिटिआर ओनसोलाव गोबां सुबुं सम्पद सोरजिनायनि थांखिजों दायो बिटिआर सरकारा गोबां बायदि बायदि थांखि लानायखौ नुनो मोनगासिनो दं। आरोबाव बिथाङा फरायसाफोरखौ थांखिनानै बुंबावदों दि आथिखालाव लाइमोनफोरा गेलेनाय, मोसानाय, रोजाबनाय बायदि मोनफ्रोमबो बिथिङावनो बाहागो लानो नांगौ आरो समजों गोरोबफानो नांगौ होननानै बुंदों। बेबायदिनो लाइमोनफोरखौ सोलोंथाइ फारसे जौगालांनायखौ हास्थायनानै बायदि बायदि गोनांथार बिबुंथि होनानै फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।